गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। चेनेला दान मोनथामसोल' जादों। नोंथांमोननि थुलुंगा होनायजों बेबायदिनो रादाबखौ लाबोबाय थानो हानाय बायदि नोंथांमोनहा अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। 65 नं एसएसबि हानजाया हानजा सुरदों। बाक्सा जिल्लानि दक्षिण कुसियायावहाय दिनै माखासे फरायसाफोरखौ लानानै उत्तर खार बाद्दाजों लोगोसे आरो मानास सुकि इक' टुरिजम जथायै बानजायनायावहाय दक्षिण काशी UN ब्रह्म इंलिश मिडियाम स्कुलनि फरायसाफोर दक्षिण काशी प्राथमिक बिद्यालयनि गासै जथायै फरायसाफोरा दिनै ड्राग्स जौ थांखु फेग्रा मुवाफोरनिफ्राय गोजानै थानो थाखाय दक्षिण काशी लामायावहाय हानजा सुरदों। गासै ड्राग्स जानाय आरो फाननायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय 65 नं एसएसबि फाइखि हानजाया बयखौबो गोजानाव थानो थाखाय खावलायदों। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि ओनसोल सिंग्रिबारि गामिनि नखरसे न'आवहाय गोबां हाग्रानि मैदेरफोरा फैनानै न' बां सिफायलांदों आरो नखरनि साइकेल माइरं गासिबो जाजोबलांदों आरो गासैखौबो संहार खालामलांजोबदों। जाथाय जानाय समावनो फरेस्ट बिफाननि मानसिफोरखौ खबर हरसेयावबो फैयाखै होननानै बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। दा बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बेखौनो सरकारनिसिम खावलायहरदों दि स्कुलाव थांग्रा साइकेलफोराबो धंस जानायनि जाहोनावहाय साइकेलखौ सरकारनिफ्राय मोनफिनब्ला हामगौ होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायहरदों। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश बिगुआ दैबाना आरो गोबां बोथोरनि उसुबिदानि थाखाय फरायसालिखौ देग्लाय सिगांसिन गरम बन्दखौ फोसावनानै होनाय जाबाय। सिगां समावहाय 1 जुलाइनिफ्राय फोसावनाय जादोंमोन। देग्लायहाय 25 जुननिफ्रायनो 25 जुलाइसिम बन्द फोसावनो थाखाय खावलायबाय आरो गासै प्राइभेट फरायसालिफोरखौबो बे नियमखौ फल' खालामनो थाखाय बिथाङा बयखौबो खावलायहरदों। दुखुनांथाव खौरां, सासे दुथां सेंग्राया थानायावहाय गाग्लोबनानै 6 पुलिसफोरा गोब्राबथार जखम जादों। निउ दिल्लीनि साहादुरा पुलिस थानायावहाय बे घटनाया जादों। 28 बोसोरनि सासे सेंग्राया साइबार ब्रान्चआवहाय थांनानै भिडिअ रेकर्ड खालामबाय थादोंमोन। बेखौनो सोंनायाव सासे पुलिसखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। उनाव फारियै 6 पुलिसफोरखौ गाग्लोबनानै गोब्राबथार जोखोम जादों। उनाव गावखौबो खर'जों फुथुरनानै गोब्राबथार जखम खालामनानै लादों। उनाव गासैबो जाथायनि सायाव बिजिरनायनि उनाव सासे सुबुङा फोरमायदों बियो सासे खर' गाज्रि सुबुंखा होननानै बुंनानै फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।